आं मानो सिनी इंडिया नि बरंग न ध्वंस खालाय दंमानि बागै आबनो रक्षा खायनानि बागै जे त्रिपुरायावबो साख्लायै ताइ कायसा सैबलाय रहरमानि बागै इलिगेल न नायै ति खालायनानि बागै सिनो साख्लायै रमानि बागै बेलाय बेलायखे मनो हामबाय ताइ सेलुट माया पर सिनी तामनिकै ताखुक ताइ बुखुग्र त्रिपुरा हानि सानानि गथमा सानानि थांगाखै बोखाव मुक्ति सिखलायग्राव सका बोखा मुक्ति सिमि कलाया मकल नुग्या सिङै फाय मकल नुग्या मोनागै फायो वानामा सिंसा खालायै तांगै जोंजे इलिगेल लंनो जे बांलादेश नि बरंनो पुश बेक रह दिनैनाय रह यांजागै गोबां माना आन्दोलन खायफाया आ आन्दोलन खायमानि बिसिं तिसिं जे जराव सिलाय मा तैखा सिलायति मा कगलायखा तामनि बागै इलिगेल लंनो रहरि मेनि कारणे इलिगेल नै साइमेया बर नायज कागज पत्र खायै गोबां मा तिनि आबोनि डिफेन्स जोङै फोर्स दंमानि कारणे आ फोर्स केममानि कारणे फोर्स बायबो जों कगलाय गोबां बरक थैया तामनि बागै लिडार हामेनि कारणे ओ लिडार जुदि हामकांके तिनि सोंगर निनि आनि हलायना नांया ओ लिडार हामेनि कारणे जों गोबां मा जागा एरिया कगलाय थैलायनानि कय जों तिनि ओ जागाव आंनि जिबो सिलायतियै बिसि खलाय थांजाक 97 98 दगो सोंबाय सों कगलाय थैलाय दं पगै थांबाय क्या हायदा नर पगै दा थांबाय क्या हा बडा पगबाय खा तिनि ओ थैनाय रक ओ मासाया मान नोंयाङै खलाय दंनाय र ओ लिडारक साइदा मान ना ओ लिडारक साइदा मान माना मान खना ओ लिडारक ओ जे दफानो यक सामार नायनि सिरि खगै दंनाय ताबो सालै सातामनि बागै सिरिगै सेर आसुकनाय रक बर मुइतो दा मान ना हा बर सुदो एसी रूम सिमि मुइतो मानो बसगां उसकट नाना नाबो सिमि मुइतो मानो त्रिपुरा हाव लिडार गोबां मा दङ सिनि एसटी सिमि 20 ता बले हा इनके 20 ता 20 जन नालाय सिनि बरक त्रिपुरासा 20 जन काया दा सिनि त्रिपुरासा लिडार 20 जन काना बले हेकाय एडिसिबो दं बले एडिसिओ 28 जना लिडार दङ त्रिपुरासा लिडार बरक सियादा बरके सोंबाय सोंवालाय बुथालाय थैलायके पलिटिकल फायजानाय बागै सालनै सालथामनि बागै रेलि खायनाय ताम रेलि मनबादि मोसों लायै हिमलायसिनाय दुखु पडकास्ट खायनायनि बागै सालनै सालथाखौ पगै थांगा आब तामने आब सुदु शेरनि बागै सिमिजि शेरनि बागै ताखौ गाय बुखुरक आं तिनि अर फायमाने आं ओ शेरनि बागै फाया सत्य कक सानानै जे फायो गुबै कथमा गुबै काहिनीनो सानानै बागै आं तिनि अजागा बाजा पायो तिनि आं तामनि बागै फायबा अशोक बसर थैलाय थांलायके जबा खायमानि तिनि केबो बुसा कमाखा केबो बुसाय कामाखा केबो बिहि कमाखा केबो रमु सब जाखा केबो ताबो पॉइंट सब जागै तंखो ताबो पॉइंट लाइफ साजार जागनाय तंखो नर लिडार मुइतो माया दा बरन बागै नर ओ इसिरि एसिओ तंगै सिमि ओकलो बसगां उसकरनो सिमि दा मुइतो मा नर बसगां फायदिबा बसगां फायदंले ना बसगां फायदंगो 5 बছর काय ओ एडीसी सरकार सामाने ओ 28 जना लिडार बिया कमाखा हा तो पण हामबाय मारो तिप्रामतानि सिनि लिडार तिप्रामतानि मन्त्री पन्ज नखर कामिया आबन बागै बेलाय हामबाय मारो तामनि के लगिरि मानि बागै आबनि बागै जे लगिरि यारक जे इलिगेल लगै बांलादेश नि पूर्व पाकिस्तान जे फाइट दंनाय 1971 नि सिमि जे हापायजा आबनि सुकां हापायजाक हापायपानो बांकुं मानि के 1971 साल हाप मानि बांकु खाहासि आबनि बागै आसि सनताय हापकुका आसि सनके बाहायके हापका आसि सनि कंनो बार सानाक्लायो माहाय आसि सन बाहायके हापका आसि दांगा फनागे रेखा साबो सीपीएम रो फनागे रेखा आसि सन दांगा नांगै ताम खालायका कय एक परिवार पाहाड़ अंचलनि हिंदू बांगाली नखरि खारै थांगा तामका हिंदू पानंत मुस्लिम पानंत खारै थांगा ताम खालायका बना कायसा शिविर खुलगे रेखा आफर तो बटार जायगाखौ आफरो कोनो समय ताननि बेरा करिखो आफर ताम खालायका आ शिविर न बुमुं रुओय बांलादेश नि बुरं फाय हापायका हायसे बांलादेश नि बुरं फाय हापायै आबनो नागरिकता खालाय रेखा हिंके जों मकल बाय नुगै दं मानसियाव हायदा आबनो रे खालायनानै बागै सिलाय तिलाय थानिबो
तिनी तिप्रा साबाय तिप्रा सा गोबां मारि फिरि कगलाय थिगया हिंके ताबो गहायनो तिप्रा साबाय तिप्रा सा थैलायनानै लामायाव नायथक दङ तिनी रन्जिनि दल तिनी आसिरामनि दल तिनी सुरनि दल होननाय हिंसा खालायलाय दंलायो हायनि हिंलायनानै क गेबलाव जागाव जत तिप्रा हानि वानजोयंथों थुरुकजांथों तिप्रा सांथों जत जे गोसाम तंनाय थानसाखौ सोर खालायलायनानै क बुले थानसाखौ सोर खालायनो लांनाय जे वानसा राजानि आमानि वानजोयरक ताबो गोनां खायमेया बर' पाजि खाया बन थानि सत्तता दङ थाङै नायदे आगरतलाव राजानि आमानि वानजोयरक जागा दङ कानि कानि दंफानाव बर' बिल्डिं नकरै ताबो कताल वानजोय फाइनरक ताबो खालायका ओ वानजोयरक इलिगेल बाबे फायै हापायै कोटी कोटी इंकाम खायतंखा बर' पकेट मार खायनाबो सिओ टेबलेट बिजनेस खायनाबो सिओ हिरोनि बिजनेस खायनाबो सिओ बेबाग सिओ हायसे नों बिजनेस खायनो थाङाखै ओ अरनि लोकेल बिजनेस खायनो थाङा लामा कासै सिकिरिओ दागायत खायो सिकक खायो साबो खाय आगे सिनतिफ्रा सिकक तो सिनतिफ्रा सिकक करिबले मा साबा सिकक करै ताबुक जखन इलिगेल भाबे जखन एकाटो निसमि जे वानजि हापाय माने परे सिकक बांखा दागायत बांखा टेबलेट बो फालसिनाय हा पेन्सि दिल बो फालसिनाय लाख लाख कोटी कोटी इनकाम खायै 20-25 ताला तिसै तंग तंखा किन्तु आगेनि जे पुराना वानजि रक बर' मा साबा गोनाङै मैया बर' थकिबो माय आंके ओ ताबुक नेव फाइनर रके 5 टेकानो न 50 टाका नाय मानो नि थानि माने अशोक जरा दागायत आबनि बागै सोंसि जाना नाका ताखकताय बुखौरक आबनि बागै दुख नांगौ सों वान सगै नायके आंके ओ लीडर साबोबाय लीडर एमबीसी फानोका ईएम फानोका सीएम फानोका साबोबाय सामनि फानबाय सिनि जनगणनि फानबाय सिबले ताम नीलारखा दंसला आबोसे सिसि सिनिलिया कागे केरां कतमा हाय बोसा बुरै जिकुन साब्रु खूब जतनखौ पुसिउ हाय दाना अब कैसा लाइबुमा ता बास्टप काहिनी जाबो बास्टप काहिनीया बोसा बुरैनो चिकन सिमि कतर का सिखला सगरै रेमाला हामजामा चलाबाय खारै थांगा बुफाबा बोसा बुरैनो बिरिमान खलायजोंलाय किरिवै आ टेबलेट चानाय बेबा कायना मुसुनियाबला हाय दिबा ना नरो मुडा मुसु टेबलेट चानाय बे कायना मुसुनियाबले हेके आ बुफा आ चलाबाय सिखांनानै थांफोरके आ बुफानो से सिनिलिया आङो बाबुनो सिनिया अ आमानो सिनियानो सावो कांके नाय नागिरादि बुसुक जरा ताबुनि लिडार बाहायनो जों जे कष्ट खायो यासिमा मुरकी रुवै लिडार चङै रहमान बरक सिनोसै सिने सोनो सिनिलियाले ना हा सेम अबहाय हेके आबो बखा दुखु दा नां नांया साला बखा दुखु नांनानै कक बुले ना हा आबो थैके पगै जामानो तामखे सिनि बरक पगया फान सुकमाखा पगै थांगो सुकमाखा पगो सुकमाखा हंके उ बोसा जे बुफानो सिनियानै सामाने आबो मुइतो मानै थांगो बुजिखा आबोनि बागै ताखकताय बुखरक जों ता पगनानै कगलिया हायसे सों काहामनि बागै सों लिडार सिनामो कायसा लिडार बायता कायसा न यासि सुरै वालायनानि बुमुं खुइ सानानि आबोनि बागै सों लिडार सिनामियाबले हा साबदि नायथके जरा तंखो सों जेबाबे सोरोंका केबो सोरोंनाय करिखो जेबाबे कष्ट मानखा केबो कष्ट मानाय करिखो मासाया मानंया खालायै कष्ट बिरमान मानै दफानि कक सावै जागा जागा ताबसा जरा तंखो केबोनि थाने याफा फेलिनायाखो ताखकताय बुखुरक सों सिजानानै नाखा सों ताबोगाबो बिचार खायमालिया अब लिडार बिचार खायमालिया चकदिरि बिचार खायमालिया म चौकदिरी इंखा सिनी चौकदिरी न बिचार खागिनी माने आ चौकदिरी का घुसखोर चुहाक बतल सा तकला मासा बाइसे साया न फान सारै रो गसा बिचार खायबा जों जनगण बिचार मा खायजनाय ब्लेना ठीक है साला जों जनगण से बिचार मा खायजनाय पारानि चौकदिरी बिचार खालायमालिया पारानि लिडार बिचार खायमालिया जनगण से बिचार मा खायजनाय जनगण बिचार खायनो के तामो फाइतंग ब्ले ताइ बिसिकिर के 5-6 मास से हाय देबना फाइनाय बरक ताइ 5-6 मास के बुस खानानि फाइनाय जनगणे थानी खुलुम पाइनाय आनो बुट दिदि बुट मानै थांखाय पायो नाय खरकसा जे कुनु लिडार फिके बुथार जाखै मनबादि रेली खायनाय सालनि बागै नाय दे सों
tabuk tamo tongmani tipramotha IPFT BJP সরকার দङ না ha o সরকার সাধারণত গুমতি ডিস্ট্রিক্টনি ডিএম নসনরি মেনিয়া bo jaga tongkhano ha ডিএম সাববা ডিএম সাব bo ani কর্মচারী se ডিএম no sung beton dui tongo suno naikolnani bagoi ha sini কর্মচারী sibele a কর্মচারী ne kok khanari mayangke angor ni netang leader nge chamalap takok tai bukok rok angor leader nya yok bule ha amne bagai leader sina ni nango leader ni power tamo sung tabok bobogra saka gerata tipra le ni tuyi sung budu lakha pia bogra to khorang jaya ko ruin tong ko gerata tipra le ni tuyi leader ok tangai nila bobogra ka saka haida om school mat no tanya nun tanu hunu nyai sawi bilti sa jadi ni bogra sa sakana o leader ong sa sakana saya na ble na amone bagai sung hojak tongani na ka takok tai bukok rok buskango sung ma saki sinai sodo tuinyo simi saki inglia sung tuinyo simi kitin no song na sini nya filter tuiri ning layu ba test tuining layu senam lajak pailai ha kento o tuyo tamo chemical le dalogi senam ka sai jaman ke sung ning ma bai ning ki layu pailai sung tabok kwani tuinyo no rukutu bai saki siman nang lai sinai haya sarasa sung tai santi phailiya haise senior leader rok bai sung tukha haise sung sinani nangka haise bahage ang 2021 ro ang niji case kalaikha onath case political case ba jesika bana phonano gam ke case phanange kharoi toni makake fil cover nani bagai khalai rika a case kalai puro bobogra case painyan bagai 30,000 টাকা ri horka thani jabin ke pailai di himase a leader tamungka a 30,000 sei dia chai pai khe haise tabuk sa jora o suron debromani 60-70,000 bai tongo 30 case thangmang kintu a leader patta kere hike obo haironi jan paran ri tam labungnai ba aboni bagai sung sinane nangsinai leader kaham naina nangsinai sung leader rotugoi bosgango songlainya nangsinai tini tai nini anita hande ang koinani musungo takok tai bukoro wan soklai sidi norok kha songlai sidi norok tini sung jotonino sa tongo takok tongo bukok tongo jotonor baksake hamjakmani bisingtui kombes janogoi nini ani hnei deranani lamauta thangsidi बहुत dera lakha haise बहुत dera lakha nini ani khalai senam lai phonani dol donani dol hnai no kaparnai malaya kabangma thilaikya tabok thilainani jorata angsidi khorang baksa tisasidi jotor CPM congress ta hansidi sung jotono sudo illegal babe bangladesh ni phai tong phainai rong non nani bagi simisi kok bule tabobo central government যখন সাকলাই রেখা নরনানি চিহ্নিত খাইনি খালাইলায়ানো ফানি বাক্সা খরাংটি সালায়ানো ha state government ছয়াফানো जों খরাংটি সাকাংকে সিনা খরাংটি সামাবাইনো হাইনো যে বড় উসলই মাথা নাই হাইছে আবনি বাগৈ আ লামাও state government লামা রমানো আবনি বাগৈ আং কক কবাংমা সালিয়া তাককটাই বখর অ কক সামান বিসিংদিন বুজিনা সিদি जों বাক্সা কইয়া পেরি রমনান বাগৈ খাসং লাইছে অসজরতই সাইনানি কংমা থাকা যতন খুলমাকে হামবাই